जाहोना मा? आच्छा गिबियावनो साबायखर बावगोन बेवहाय फैनायनि थाखाय एक्सुवेलि गुबैयै खौरांगिरि लिंहरनायनि जाहोना बेनो जे फैगौ 22 खालार रबिबार बारायखालि जोंहा मोनसे नैबे दावधारानिनो फुंखा क्लाबनि जिथु मार्टियार थावख्रि गयारि स्टेडियामाव फैबाय थानाय सालबारि जिल्ला इंटर क्लाब सुपार डिविजन लीग खेला जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय जोङो गिबियावनो सालबारि जिल्ला डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननो साबायखर बावहरो जोंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय अर्थात खुंफुंनो खाबु होनायनि थाखाय नोंथांमोना माबायदि नेमखान्थिजों बे खेलाखौ खुंफुंनायनि बेलायाव जोङो मोनसे गरजियास हाबाफारि लादों अर्थात मोनसे ओरैबायदि खोब खम समनि गेजेरावबाबो जोङो गाजा गोमजायै खुंफुंनायनि मोनसे थांखि लादों जे जोंहा बेखेवजेननाय बे खेलायाव बेखेवगिरि आलासि हिसाबै जों मोननो हादों जोंनिनो 42 नं बाक्सा बियाबनि मानगोनां एमएलए बिथां मनेस्वर ब्रह्म सार बिथाङा फैनानै बेखेवफैगोन आरोबाव बे बुब्लियावनो जोङो मोनफुंनो हाबावदों जोंनिनो 41 नं मानास बियाबनिनो मानगोनां एमएलए बिथां धनेस्वर बसुमतारी आरोबाव जोङो मोनफुंनो हाबावदों सानै इएम मावफुं सोद्रोमा फारियै बेगम आख्तार आहमेद आरो आगस्टस दिगा आरोबाव सानै एमसिएलए फारियै दिगन्त गयारि आरो मन्टु बर' बिथांमोना नुजाफैगोन हाबाफारिनि बेलायाव आरोबाव जोङो जोंनि मानगोनां गासैबो आलासि बिथांमोना बिफां गायनाय हाबाफारि जोंहा दङ बेहाय बाहागो लागोन साफ्रोमबो एमएलए बिथांमोनानो आरो इएम बिथांमोन आरो एमसिएलए बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन मोनबेसे हान्जाया बेवहाय बाहागो लाफैगोन हान्जा हिसाबै नायोब्ला जोंहा सालबारि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननिनो एफिलिएटेड क्लाब्स टटेल देग्लायो 20था क्लाबा बाहागो लागोन माबायदि नेमखान्थिनि गेजेरजों सोलिगोन नेमखान्थि हिसाबै बुङोब्ला जोंहा मोनसे रुल्स थाखायो जिल्लानि सिङाव बे जिल्लाया जिखिनि नियम बानायदों बे लेखायैनो थांगोन आरो जोंहा जिथु फैबाय थानाय खेला बे खेलायावहाय माखासे हमखानाय नेमखान्थिफोर थागोन बेबायदिनो जालांबाय थागोन प्राइस हिसाबै मा थागोन प्राइस हिसाबै जोंहा चेम्पियन्स प्राइज थागोन आरो रानार्स आप थागोन लोगोसे ट्रफि